Gilbertona, gosla goदान जि मोजां नुबाय नोंखौ। आं नोंनि मा? आइ, मिथिबाय? बाबासोना आंनि। नोंखौ ओरैबायदि अनगोन ना आङो। आरो नोंखौ ओरैबायदि खुसियाव दोनगोन आङो। जेन दुखुनि नोंनि थाखाय जेबो जायगायानो गैया। नोंनि आफायाबो गाबोन फैगोन। औ, ओमफ्राय जोंहा ना गिदिर पार्टि खालामसै मिथिबाय? बेवहाय नोंनि लोगोफोरबो फैगोन, हो? आं लिंहरगोन ना। मैना? औ, मेडाम। माबा आरो सासे मावग्रानि गोनांथि दङ बुंदोंमोन ना आङो। जाय आंनि आबाजों थाफाबाय थानो हानाय। औ, मेडाम। मा जाखो? नों खबर लानो बुंदोंमोन माथो। माबा आं लिंहरदोंमोन, गाबोन नङाबा समफोर फैनो नागिरदोंमोन। एसे थाबैनो खोन्थाहर। नोंबोथ' हास्लाबजोबा, माब्लाबा समाव आंबो सोलाबा जायोना, आबाजों थाफानांगोन। औ, जागोन दे मेडाम, आं दायो फन हरफिनबावगोन। दे, आंहा आंनि आबा गोरबोनि थाखाय जेबो खमि दोना। अके मेडाम, जागोन। आंनि आबा गोरबो, दायो जोंहा दसे गार्डेनावबो बेरायनो थांगोन दे। थारैनो नों एसे मोजां। सोर बिमानिफ्रायबा जोनोम मोनामोन? जानांगौ, नों बायदिनो नोंनि आइयाबो समायना जागोन बियो। नाथाय दाथ' नों आंनि जोबसाना। आंथ' इसोरखौ जेब्लायबो थेंक्स बुंगोन। इसेबां किउट गथ'खौनो आं मोनबाय। आयौ आबोसोना। थोद आबोसोना, जि गाज्रि जाहांदों र' बियो। आयौ आंनि आबोसोनायालाय मानो गाज्रि जानांगौ जाखोसै? ने आबौ? आयै, जेखौ नुयो बेखौनो सोलोंहांबावबायसो। सोलोंनांगौसो माथो। अबाव दानिफ्रायनो जि सैतान जादों बियो ने? सैतान। बुंबाथाय जायो ने? बुजिदों आबा? बिबैजों थाब्लाथाय मोजां मोनथारो बियो। आंनि आबोसोना नालाय बिबैजों थायाबालाय हामाथो। ओमफ्रायथ' आयै माने सोराङा अमा बेदर लाबोनो खिन्थानायखाय आं एसे लानानै फैबायमोन। रोमैनो बिनानावनो जानो बुंगासिनो बियो। हामाथो जाखो? रोमैयाबो ओरैनो मोनजायैया गोबावानो जाबाय। जोंजों समान समान थागासिनो। बेखायनो बिगुमाया बुंदों एसे लायना होथारदो होननानै। हामबायसै होनबालाय लाबोबायबालाय। ओमफ्रायथ' आंनि बिनानावाबो फैनो होनबाय थादोंमोन नै आबोसोनाखौ नायनोनो। माबा फन हरदोंमोन आङो। फिसालासो लायोनो। ओमफ्राय खामानियावसो दंहैयो। दा बेलासियावसो फैया बे। दे जेब्लाखि फैनो थिनबानो जाबाय। फिसौलाखौ नायफैथोंसै आरो माथो। बिहामजो। ओमफ्रायथ' मेहेराबा आबैजों थानायावनो खामानि मावखायो थांसां। नङाबा दानो नोङो डिस्टार्ब खालामलायगोन। हामा मावनांगौ मानांगौ मावै थादोसो। दा नङाबा आरो। ओमफ्रायथ' बिफायाबो फैनांसिगौमोन दा। माथो दाबो सफैदियाबा? र' दा फन हरफिनसां। नै आबौआबो दा मोनाबा गाबगु खुगु जालायगोन आरो। दे होमबालाय आयै लाथ' जोंहा। आयै आबौ मेहेरसोना आंनि। मेहेर आबौ। आमजो बिमादैयालाय बहाथो थांदों? दसे मालाय लोगोफोरजों थाइजौ खाजि जाहैदोंनो। माबै दै सेरावसो थांखासिगोनहाय बिसोरो। आयै बेनो जाखागोन बियो। बिसोरनालाय आरो दैयाव मोजां मोनथारोना। सिख्लाफोर एसे ज' थायोबालाय मोजां मोनो आरो गोसोफोरखौ लोगोफोरजों। मानो रंजाखायाबा बेरायखायाबा इन्ट्रेस्ट लाखायाबा आरोलाय मा नङा होमबा? आयै गाव गोसोबायदि थाथोसै। आंथ' जेबो बादा होखाया। बास जोंनि बेरेखायैल' जेबो दामावथों आगै रोमैया। जागोन दे बिहामजो, बेफोरबायदि नंखायाना। नै आबा मेहेर थाथ' होमबा दे। आं गोसोखौ फोरखायनो नाजाब्लाबो एसेबो गोजोननाय मोनथारासैहाय। आंनि आबौ सासेखौनो गोसोखाङैनो जानो लोंनोबो खहाबासो मोनलायलांबाय। गोसोथ' जायो आबौ। नोंखौ आं गोबानानै लाहैनो, नोंखौ लायफिननो, न'आव लाबोनो, बेहाय नोंनि फेमिलिजों जमायैनो थानो आबौ। दाजे जोङो जमायैनो दंमोन ना बेवहाय आबौ। गासिबो नोंनि थाखायसो आबौ गोरबो। बिखायाल' खामसै आंना गोसोखांबोलानो। आं बिदि थाबाय थायोब्लाथ' सानबेसे लाखुमानो हानो आंलाय। आं खेबसेसो सोंहरबायनोसै नामाहाय आंनि आबौआबा माब्रैबा दं। फन नाम्बारथ' गैया र'। आंबो लाखिरोङासै नाथाय एड्रेसखौ खिन्थादोंमोनहाय बियो। बबावबा थाफैदोंमोननो। दा बेयाव थांबोलासो लोगो मोनबाय बायगोन नामा खेबसेसो। नायगौमोनहाय आङो। आयै आबौ मेहेरसोना, नोंनि लोगो सासेयाबा माब्रैबा दङ। गोसो गैयाब्लाबो नोंसोर सानैखौ जुदा खालामबाय आङो। आंथ' आरो निमाहा होजाथाव खामानिबो मावाखै। नाथाय गोसो जानानैबो मावाखैहाय आङो। बेबी जोंनि गोदान न'आ बेनो। आयु ओमफ्राय माथो बेफोरबायदिसोलाय? औ माथो जाखो? ओमफ्राय दाथ' उफाय गैयाना बेयावनो थाथ'वाबा। दे नों थानो बादों सना? नङा, जेराव आंनि जाफुं बेवहायनो जुलि। होमबालाय माथो आरोलाय। जोंहा बेवहायनो आराम हेपि थागोन आरोलै सानैजों। औ जायो जानायालाय। दे होमबा ना? दे न'आवबो उनाव थांगोन ना। ओमफ्रायथ' बांद्राय गोबावबो थानाय जाखानाय नङादां। औ आइ आफाया मानिब्लाथ' जेबोआनो नङामोन र'। देनां मालाय फिसौला फिसौजोखौ नुबानो मानिगोन ना, नङा होमबा बेबी? औथ' आरो र'।
ओमफ्रायथ' न'खौबो एसे फोसाबनांगोनानो नों दा दसे फोसाबदो दे आंथ' माने एसे बाहेरावबो थांनांगोन ना जागोन दे होमबा मा बुंखो आबा जोंहा फिसौला सासे एडप्ट खालामबाय औ आयै आरोथ' बिनि मुंखौबो गोरबो दोनबाय जोङो आयै एसे मोजां मुं दे हामबायसै होमबालाय आबा ओमफ्रायथ' फुजाखौबो लिंबोदोंमोन आङो नाथाय फैथ'वासैलै बेफोरथ' दे आबा ओमफ्रायो नाथाय सोरनिथोमोन बेलाय गथ'आलाय सोरबा बिमा बिफा गोमाजानाय नोलै आयै बिबैल'सैमोन होनदों न'आव आयौ हा जोनोम जागोदानालाय बोरै बिमा बिफा गोमाखो बेफोरखौथ' बारा मोजां मोनथिया आं आयै आफायासो लाबोदों नालाय दाथ' मोजाङानो जाबाय जे नोंसिनि खाफालाव सफैबाय आबौ सनाया औ आयै आरो आंनि असे फिसालानिफ्रायबो बांसिन अनगोन आं बेखौ गोदोहाय आं गोरोन्थि मावोमोनब्लालाय हा नोंनियाबो असेया थागौमोन ना आबा हा नों राजि जायोमोनबालाय दाबो सम दङमोन ना आबा सोरबा मोजांखौ नायनानैनो लाफिनबालाय जिउआव सासेल' सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन आं आयै जायनि आं जानो हायासै इमि ओमफ्रायथ' दाथ' आं मोनथिखायोना बेबो खुसियैनो दं होननानै आंबो थानोसै आरो बेखायनो जा हायो खुसियैनो थानो नाजानोसै जागोन दे होमबालाय आबा जेराव नों गोजोननाय मोनो जेराव नों खुसि मोनो बेबायदियैनो थादो फुजायाबो गाज्रि नङाथ' आयै मोजाङानो एकदम माने बेस्ट फ्रेन्ड बायदि आरोना आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ शेयार खालामनानै मोजां मोनो आं बेजों बेखायनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो फुजाजों थागोन आङो दे होमबालाय नाथाय गोसोआव लाखि आयै गोरबो आबानि सोमोन्दै रावनिबो सिगाङाव जेबो दाबुं देनां देरब्ला गावनि सिनायथिखौ दा सोंफिनथों बेखौनो लुबैयो आङो नङाब्ला सानसे मोनथियोब्ला बे सोंनो हागौना आयै सोर बिमा बिफानिमोन बियो होननानै जागोन दे आबा बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआवनो दोनगोन दे आङो गोरबोआ आंनिसो फिसाला गावनि सिनायथिखौ आसलि सिनायथिखौ माब्लाबाबो मिन्थिनाय नंला बे आरोथ' मिन्थिनोबो होखाया आङो दे आबा बिसिना न'खरावबो गैखालाबालाय हामाथो अब्लालाय आफाया ओंखाम जानो नागिरदों हनै ओइ आबासुरा नोंबो जाफानो आंजों ओंखाम दा ओंखामखौ सानसे जाहोनाय नङा बियो माथो जाखो दिनै जोंहा मेहेर बाबा जाजों जागोन ना जानाय जाथ'वाखै माथो मेहेरा नोंना जेबो नङालै लासै लासै जानो हालांगोन ना आच्छा दे होमबालाय मेहेराबा फैद' दे नोंबो थाब थाब जानानै लादो ओमफ्राय आंलाय उन्दुगोनसो सानदोंमोन उन्दुथारासैनो माथो दिनै मालाय गथ' मानसिना दसेनो उन्दुनाय दसेनो उन्दुयो औ आरोथ' नों फैब्लाथ' बांसिन दुस्थु देखायबावो बियो अरे बापरे आबा नुबाय आंजों मानो होनबा थानो मोजां मोना बियो बेबायदि बांद्राय मोनोब्लाथ' खर' गिदिरसो जालांगोन मेहेरा जोंना ओइ जाबाय नामा जाबाबो अरजायाना माथो जाखो औ दे ओंखामा जाग्रोहरदो फैदो आबा आं बामनोसै आयौ नै दसेनो उन्दुलायबाय नायनाय औ ओमफ्राय आंनि मोखांखौ नुबायना बेखायनो थाब उन्दुलांबायब्रा बा मालायसो बिफायाबो माथो मेहेराबा आंनि ना आमफ्रायथ'ना सोरां दिनै ओरैनो ओंख्रिखौ सिम्पोलसो बानायबाय आङो जायोलै माथो नांलायगौ दिनै औ आरो नोंबोथ' बांद्राय जेबो मोनजाया नालाय दाथ' जोंहा ओंख्रिफोरखौनो बारा बिदि जानायानो जाखाला आं मोजां मोनब्लाथ' आरो बेफोरबायदि नोंसोरबो थानांनाय नङामोन ना आंजों लोगोसे नोंसोरबो खस्थ' मोनफाजोब्बायना बेफोरखौलाय मानो खस्थ' बुंनो आरो जेबो नङा बेफोरखौ जेबो दासान नोङो ओमफ्रायथ' मेहेर बाबानो माबा मोनसे लाबोदोंलै आङो दा ओंखाम जाखांनानै नायदो बा ओमफ्राय माजों लाबोखो फैसायानो बांद्राय गैयामोन माथो नोंनाव माने एक्सट्रा खामानि मावनानै मोन्दोंमोनलै बेजों लाबोबाय आरो दे होमबालाय ओमफ्राय ओंख्रिखौ गोथाव मोनदों बे आजायानो थांलाय फैलाय गाबनानैनो माबायदि जाखोबा नानिखौथ' सङोबानो जायोमोन ना होमबा नाङा दे मानोलाय संनो आंनो संनो हायोना आयै फिसालाय आफासोना जोंनि न'खराव अराय सम बेबायदिनो गोजोन खुसि थाबाय थानो हाथों नैबे मा फाजामोनलै गोथाव मोनदोंलै आङो जोगोनार बिजौखौसो फाजा एवनायानो नाथाय फारसेथिं आरो गोसोआव बायदि बायदि साननाय फैलायलांसै दाना आबौ सासेयाबो जोंजों थानायमोनब्ला बेबायदिनो दा बिमा बिफाजों खुसि थानो हागौमोन ना आरो आंनि आबौ सनामोनाबो मोखां नायलाय नायलाय बिदा फंबाय सानैजों जमा थानो हागौमोन आयै बेहायलाय गसंनानै हा माथो सानाबाय थाखो नोंलाय जेबो नङाथ' आबा आयै नों बहाबा थांनो ओंखारदों औ बे नोंथांमोननाव थांनो सानदों आङो दसे माथो लायनांगौ जाखोब्रा बिसिनावलाय माबाहाय आफासोना बे जोगोनार फिथाइखौनो बिदोंमोन नालाय बेखौनो दसे हैब्रबना फैनां औ आयै ओरैनो जोबलायसो लांनोसै बयबो बायनानैबो लाङोना सोरबा ओरैनोबो लाङो बेनोथ' बिहामजो गोबावसै बिबाय थायो ओमफ्राय गावसोरबो लांफैया आंबो थांनो सोलाबा र' हैना फैनोसां गावसोरनो दसे फैब्रबानो जाथारो दे माथो जाखो सोरां आरो जोंहानिया गोदैथारना औ आफा हा बे नों गायनायानोथ'ना जि फिथाइ थायदों ओमफ्राय न'नि दाउजोंबो जानो दोनलै आयै हरजोबनाङा मोनथिबाय ओमफ्राय फानहरजोबनोबो नाङा र' जागोन दे बेना आरो दाख्लैनिफ्रायनो बुंगासिनो हामाथो दंमोना ओमफ्राय आबौ सोनाया उन्दुलांबाय औ आयै नैलाय बिफा ओंखाम जानायखौबो डिस्टार्ब खालामनो नागिरो ना आयौ उन्दुआबालाय आं लांफागौसोमोन औ
ओमफ्राय देनां खाबा जायाबानो जाबाय आयै जेरावखि थाङा नागारनो हानाय नङा नोङो माथो जाखो दे जेबो नङा दिनै आंहा बोसोरानि मोखांखौ नुवाब्लानो गोजोनखाया ओंखामखौनो खहाबखाबावासो हाथ' होनबा आं दानो फैगोन सोरां जोंहा जामाय फैनानै आइया जोबोद खुसि न' जि अनखायो मालाय उनाव मानो जानो दिनै फिसौला सासेल'खौलाय आरो बेबो नायल' जाल' सासेल' आंनि आबा मेहेर सना नों सफैबाय औलै अखि एसे बाजाराव थांदोंमोन ना आङो ओमफ्रायथ' गोदान जायगायाव फैबाय नालाय एसेथ' नांगौ जिनिसफोरखौ लायनांगोन ना औ दा हजों जोंनि न'आव मोनबासो बेफोरखौ जेबो बायनांनाय नङामोन दा दे दाबो जेबो नंला होमबालाय ओमफ्रायथ' दे गोदान जायगायाव फैबायना जोंखौथ' रावबो नागिरनानैबो मोनखानाय नंला औलै बेबि सना ओमफ्राय आइयाबो फन हरदोंमोन आं थिखोथ'वाखै ओमफ्राय हजों जोंनाबो आइ आफाया हरबाय थादों आं हमथारा माथो दानो दे सना हमथ'नाङा होमबालाय एसे ओंखामफोर संहैदोलै ओंखाम उखैबायना बिरादनो आयौ सना आं ओंखाम संनो आं हानाय नङालै दा ओरैनो जिनिसफोरखौ बोथ्रोदनाय माबा माबि न' साफा खालामनाय बेफोरावनो आं बिराद मेंनाय मोनखाबाय ओमफ्राय जों सानैनि खिनिखौनो नों संनो हाला जाहैबाय आरो जों सानैल'खाना अब्ला नोंनो सङा मानो जुलि ओइद आं बाजाराव थांबाय माबा माबि लाबोबाय आरो ओंखामखौबो आंसो संनांगौ जाहैबाय नों संदोब्रा ओंख्रि ओंखामल'सो ना ओमफ्राय हजों जोंना न'आव बिदि मावामोन ना आरोथ' बरसामोननावबो बिदि मावबावासोमोन दा ओमफ्राय नोंजों फैबानो आं संथारनांगौ जाहैबाय नै जोंथ' गोदान जायगायावसो फैबायना आं मोनसालै संनांगोन नोङो आयु मैगंखौ हाना होनि आङो संफै थाबनो हाब जुलिया ओंखाम ओंख्रि संनांगौ थैगोनहाय एथ' गरमाव ओमफ्राय आगोलहायथ' न'आव एसिबो दङमोन दाथ' बेवहाय फांखासो ना उफाय गैला जुलि माथो खालामबावनो आरो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोथ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला खिन्थाहरलायदो होमबा दे जों थांथ'दिनिलाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट लाभ इउ र' सना अके बेबी